खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 26 डिसेम्बर 2022 बारायजाबाय समबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गिथाव बाथाव बारहुंखा बारनायजों गोबां सुबुंफोरा जिउ गोमानांगौ जादों। USA हादोराव गिथाव बाथाव गोजां बोथोरनि बारहुंखा बारनानै 30 सुबुंफोरा अबथिरायै जिउ गोमादों आरो गोबां सुबुंफोरानो बे समाव गोमानानै दङ आरो माखासेया जोखोम जानानै दङ। अदेबानि थैनाय सुबुंनि अनजिमाया बांसिन जानो हागौ। आरोबाव सासे बर' फिसाया गल्ड मेडेल आवग्रिनो हादों। पान्जाब रायजोनि सिङाव थानाय बादिन्दायाव खुंफुंजानाय अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटि आर्चारि चेम्पियनशिप गेमाव क'क्राझार सोरखारि फरायसालिमानिफ्राय बाहागो लाहैनाय प्रडाक्सन बरगयारि मुंनि सासे फरायसाया गल्ड मेडेलखौ आवग्रिनो हादों। बाक्सा जिल्लायाव जौनि बेरेखा आसाम पुलिसआ गोख्रों राहा लागासिनो दङ। गोदान बोसोरनि सिगांनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन थावनिफोराव अदेबानि पिकनिक जाग्रा जायगाफोराव आसाम पुलिसआ जौनि बेरेखायै आयेननि बेरेखा जौ फाननायफोरखौ होस्रांगासिनो दङ। उत्तर प्रदेश रायजोआव सासे 12 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ गावनि गुबुन 3 लोगोफोरखौ लोगो लाफानानै सिखाव खावनो थाखाय नखर मोनसेनि बिसि आरो फिसायखौ इनाय बुथारदों आरो सिखाव खावदों। बुथारजानाय बिसि फिसायनि मुङा जाबाय इब्राहिम 60 बोसोर बैसोनि, बे जाबाय फिसाय, आरो हाजरा, बे जाबाय बिसि। उनाव पुलिसआ जाथायखौ खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै जाथायखौ नायबिजिरनानै गासै 3 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। पुलिसआ बुंनाय बायदिब्ला बे जाथायनि गुबै दायनिगिरिया 12 बोसोर बैसोनि हौवासा गथ' होननानै बुंदों, नाथाय बे गथ'नि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। गुबुन हमजानायफोरनि मुङा जाबाय मानजेस आरो शिवम। गुबुन सासेबाव दायनिगिरि सन्दीप मुंनि दायनिगिरिया बे समाव खारखोमानानै दं होननानै पुलिसआ बुंदों आरो बेखौ बे समाव नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। जम्मु एन्ड काश्मीरनि बान्दिप'रायाव रौनिया हानजाया गोख्रों सिग्रोमनानै श्रीनगर फारसे थांबाय थानाय 2 उदखारिफोरखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय गंसे चाइनिज पिस्तल, मेगजिन आरो चाइनिज ग्रेनेडबो बोखांनो हादों। हमजानाय 2 उदखारिफोरनि मुङा जाबाय आमिद आमिन चौपान आरो सीताबाई। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। गुजरात रायजोआव लख्रानि उदखार सोमजिदों। गुजरात रायजोनि सिङाव थानाय जुनागढ़आव सासे 7 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'खौ मासे लख्राया गाग्लोबनानै इनाय बुथारदों। थैनाय हिन्जावसा गथ'नि मुङा जाबाय मान्नात राठौर। गथ'आ जेब्ला गावनि असे बिबैजों दैमायाव थांफादोंमोन अब्लानो मासे लख्राया हरखाबै बारसिननानै बे जाथायखौ खालामदों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।